दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि देबरगाव ब्लक बिपिएफ जे कमिटि दं बिनि आन्दोआव थानाय कालुगाव सुबाइजार प्राइमारिनि नर्थ कालुगाव गामियाव हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि मोनसे प्रडाक्शन आरो मार्केटिं सेन्टार फाउन्डेशन स्टोन जोंनि बिटिसिनि गाहाय श्रीजुत हाग्रामा महिलारिया गायसननानै थांबाय। जोङो मिजिंथियो बे सेन्टारनि गेजेरजों जोंनि गोबां थानाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि बिमा बिफाफ्रा सुबिदा मोनगोन, खामानि मावनो जायगा मोनगोन आरो जायगाया जौगाखांगोन। आरो बिसेसकै जिहेतु बियो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि आन्दोआव थागोनखाय जोंनि बिमाफ्रा बांसिनै सुबिदा मोनगोन आरो जोंनि प्रडाक्शनखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव प्रसार खालामनो आरो सेल खालामनो थाखाय जोङो खाबु मोनगोन। बे सुबिदाखौ होनायनि थाखाय जोङो बिटिसि सरकारखौ साबायखर बावो। बेसेबांसो बाजेट? एक्जाक्ट एमाउन्टखौथ' आं बावबाय। थोजासे एमाउन्ट सेंसन जाखानाय आरो बियो माबाबो टेन्डारबो जाखांखाबाय। खामानि दिनै फाउन्डेसन जाबाय आरो बियो आराम्भ जासिगोन आरो गोख्रैनो बे खामानिया फोजोबजागोन। ओनसोलाव खुब मोनसे मुलाम्फायाथ' जोंना हारिमुआव जों बर' हारिया जेब्लायबो गोसो होयो आरो जोंनि बिमाफ्रा जेब्लायबो थांनाय बाराव गुवाहाटियाव जेब्ला माबा जादोंमोन बागुरुम्बा दोहौ, बे समाव नायनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। गावनि हारिमुखौ लानानै दख'ना सादोर बेसे समायना रमायना। दा बेबायदि प्रडाक्शन सेन्टार गभर्नमेन्टनिफ्राय मोननायाव जों पाब्लिक जों जनसाधारना जोबोद गोजोननाय मोन्दों। बिटिसि सरकारा बिटिसि हालामखौ जौगाखांहोनायाव जे जोबोद गोसो होनानै खामानि मावदों, बिनि थाखाय जोङो सरकारनिसिम जोंनि खर' गंग्लायै साबायखर बावनायखौ होयो। आरो जोंनि जे हारिमु, बर'फोरनि जे हारिमु, बे हारिमुवा कालसारा बियो गोबां जायगायाव प्रसार जागोन बे सेन्टारनि गेजेरजों आरो जोंनि गोबां आइजोफ्रा बेयाव खामानि मावनो थाखाय खाबु मोनगोन।